Ada Alfrednya haba. नोंनि फेभरेट बेदरा मा? Makama? बबे बेदरखौ साबसिन मोनोलै? क'क्राझाराव आदा एल'ग्राजों बुन्दुजों फायदोंलै। सिख्लाफोरा आजों खामनि बियो फट' नाय। मिथिबायना बासाव सोरबा हिनजावखौ नै बिदियाव फज'दों बियो। सानसेया बिसो। आल्ला। मानो फैदों ओमफ्राय? माबा खिथास्रादो एसे। खिथास्रादो। जायगाखौबो खिथाला, डेटखौबो खिथाला, मानो फैदों खिथादो। जेबो नङा मोनगोनलै। मा मोनगोन? दा जादोंनो। नङा मानो फैदोंनो नोङो बेयाव? हाबा जानो फैदों। सोरनि? सोरनि? सोरनि माने बुंनो हायालै। नुलांगोन। उनाव माथो बुंनो हागोन। दे सा लोंदो। बिराद बरिया सा मोनो नै बेवहाय। एफसे बे समा बय बिसिदा आंना देखायगोन र'। खिथाफिनलाय बिसोर बर' बुजियाथ'। नों मा होनदों ओमफ्राय? बर'नि राव जाखो। बाइटिकट परा होनगासिनो दं आंखौ। फंबाया अबेनिफ्रायनो? बाक्सानि खोन्था। एसामिसनि दख'नाखौलाय मानो गानदों दख'नाखौलाय? अबे दख'ना नुलाय खोंलाय बेखौलाय? दख'ना गानाखै? मेख्ला। नंगौ ना? एसामिसनि खिथादो अबेनिफ्राय फैदों? देलाय खोन्थालाय एसामिसनि आं बबेनिफ्राय फैदोंमोन बेखौ खोन्थानांगौनो। बेखौलाय रोंखायो माथो। दे खिथादो। फरायसे। नायलाय नोंसो अबेनिफ्राय फैदों? आं हाया आङो अखमिया जाहैबाय। जालालै। नोंलाय अबेनिफ्राय फैदों ओमफ्राय खिथाला। एल'ग्रा आदा मोनाबो आइफनसो लासै दाना बा आरो आइलाय बियार जास्लाबो दंखायो आंनो बियार जासिगोन आइफनसो लाबावसै बेसे 50 आं नुवालै बिखौ आं माने आंहालाय फैनाय मानसि नोंनालाय मा हनै लामायाव गथ' अरानो जागोनलै देलै आंनि नङा ओइ मानो मेहा नोंलाय नोंहाथ' बिबाजै मोनबायलै बिबाजै मोनबाय ओमफ्राय जाखांगोन फुख्रि जागोन रायजोफोर जादो मा जायो ना नै बिनिसो फना डक्टर आलफ्रेड आदा आलफ्रेडनि गाबोन समफोर मालाबालाय डेटआ र' खिथागोन गोथार जुलियाव थांनो बिथांमोना फैदों जायगाखौ खिथाथ'ला आं डेटखौबो खिथाथ'ला ओमफ्रायहाय बाव थांगोन आरो बिसोरखौ दोनहैग्रोनोसै आंथ' लकेल जाफैबाय नालाय बिसोर उदालगुरिनिफ्राय फैदों मोखां सुबावाखै नोङो बिदि सुवाखै आं सुबाय दासो मोखां एवनाय गोनां जादों नोंनालाय बेवाइया ओइलाय बेलेग स्टेटनि होननानै मिथिखायो माथो नोंलाय जाबाय दा जाबाय आंबो नोंसोरबायदि रिल्स बानायग्रा जानोसैलै मोसालाबायग्रा नंगौना नङालै नंगौरा दे नंगौबा ओमफ्राय मा जायो बे मा ओइ दादा बेरगोन नायबावगोन ओमफ्राय जादो मा जायो ओइ नायदों जोंबो बर'नि थै आरो नायबावगोन आरो बेखौलाय मा बुस्थु बेलाय साहा लोंखांबाय दा अबाव थांगोन माहाय थांगोन जों दायो आदा आलफ्रेडनि हाबा नों मा बेदर बांसिन जागोन अमाखौ बांसिन जागोन ना नाखौ जागोन ना बोरमा जागोन जिखुनु मोनजाबानो जाबाय नोंनि फेभरेटआ माया फेभरेट नोंनि फेभरेट बेदरा मा बबे बेदरखौ साबसिन मोनोलै अमासो जागोन जाबाय होमबालाय थुदो दायो आदा आलफ्रेडआव थांगोन ना टाउनाव थांग्रोबावगोन थ' रायजोफोर ब्लगाव नुलांबाय थागोन अबाव दैथायलांग्रोनाय जायो बिसोरखौ लांग्रोनोसै माने बयजोंबो मिथिजानाय बर'आव जाफुंसार जाबोजेननाय इउटुबार होनोबा आदा आलफ्रेड बिथां नालाय बिथांनि गोथार जुलियाव जों थांसिगोन ओइ आनासिया एसे बोथ्रो थांसै दा थांलाय जेबो नङा
ओमफ्राय नोंनि आब' फैगोन ना फैयानो थांदे बेयाव नोंनि आब' फैगोन ना फैयानोलै नोंना आब'आ सोरहा नोंना आब'आ फैगोन ना फैयालाय ओइ थिंसो माबा आं नुवाखै बे आब'खौ होनाखै आं नोंहा सासे आब' दंबावोना देलाय सिमांग्रिनो सोर आब' नोंनो अनलाइन बेदर अर्डार होना हरगैयालाय ब्रा अनलाइन बेदर हरना दंबावोमोन नोंहा गुवाहाटीनि आब'आलाय सोर गुवाहाटीनि आब' सिनायफ्लाबावला गुवाहाटीनि ओइ माहानि आब' ओइ नोंहा सार सलायग्रायालाय नङा अ अनलाइन बेदर हरोमोन नोंनो अ बियो गेमसिया बेखौसो होनदों आब' आब' नोङो ओमफ्राय सिनायफ्लाबो खर' गरम जायो मानो खर' गरम जायो देलाय बेखौनो बुंबाय ना गरम दे थांग्रोनोसै रायजोफोर नुलांबाय थागोन अबाव जोङो एखेबारे